खुलुमबाय आंनि मुङा रमेन बर' नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ दिनै नोंथांमोननि थाखाय खायसे रादाबफोर लानानै फैदों। गिबि रादाब होनो नागिरदों बिरु UPPL CWC नि मेम्बार कुमार पृथ्वीराज नारायण देव मेचखौ UPPL दोलो आफादनिफ्राय होखारनाय जाबाय होनना UPPL नि मिरु गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाजवारिया रादाब लिरथिनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला मिरु UPPL नि सोद्रोमा राजकुमार मेच बिथाङा UPPL दोलोनि बेरेखायै गावनि गोसोबादि खामानि मावगासिनो दङमोन होनना बेनिखायनो बिथांखौ UPPL दोलोआ अरायनि थाखाय दोलोनिफ्राय होखारनाय जाबाय होननानै बुंथिदों। बिथां मेचआ बे जाथायनि सायाव मा बानबुंथि होयो रायजो राजाफोरा दा नेगासिनो दङ। मेच बिथाङा बावैसो सिगां खौरां बिजोङाव BTR गोरोबथाखौ मावफुङैखौ लाना आसाम आरो भारत सरकारखौ गोख्रों सोंखारिदों आरो बेनि सायाव गुवाहाटी हाई कर्टआव PIL केस खालामो आरो भारत आसाम सरकारा BTR नि गोरोबथाखौ मावफुङाब्ला थाबैनो गोख्रों बड'लेण्ड मुभमेन्ट जाफिनगोन होननानै गारां होयो खौरां बिजोंनि गेजेरजों। 2020 इन्डियान भार्चुअल टाइक्वान्ड' चेम्पियनशिप बादायलायनायाव बाक्सा नावकाटानि सुजित वारिया ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। थांनाय 28 आरो 29 खालाराव खुंजानाय 2020 इन्डियान भार्चुअल टाइक्वान्ड' चेम्पियनशिपआव सुजित वारिया अंडर 30 सिनियर केटेगरियाव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। सुजित वारिया बाक्सा टाइक्वान्ड' टीमनि जानानै सोगोमसार नार्जारिनि कच दैदेननायाव IDSO काप 2020 आव बाहागो लादोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला लकडाउननि थाखाय अफलाइनै खुंनो हायासै। बेनि सोलाय अनलाइनै गेलेगिरिफोरनिफ्राय भिडिअ हांख्रायनानै बादायलायनायखौ खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे बादायलायनायावनो बाक्सा नावकाटानि सुजित वारिया ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाया जिल्लानि गोग्गानाय लाबोनो हादों। ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय सुजित वारिया जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों बेबायदिहाय बुंथियो बिथांनि बे देरहासारनाय समाव। आसा माबोरै मोनदों नों दा? गोजोन मोजांखौनो मोनदों सार। आंनि बाक्सानिनो माने गरेस्वरथिंनि आरो गरेस्वरनि नावकाटा होननाय सिमलिगुरि होनना बुङो नामखौ। आं टाइक्वान्ड' लानाय क्लास 8निफ्राय लादोंमोन आरो आङो। माने नैबे चेम्पियनशिपआ माने अनलाइन भिडिअ बानायनानै रेकर्ड खालामनानै माने सारमोननो हरनांगौ आरो माने बिदि जादोंमोन। माने बियो माबायाव जादों आरो माने दिल्लीयाव जादों आरो माने। आच्छा। आङो माबायाव आन्डार 30 केटेगरि गेलेदों आरो माबायाव पुमसियाव सिनियराव गेलेदों आन्डार 30। आच्छा। सार माने रिजाल्टखौ मैया होदो आरो माने सार माबा अनलाइनाव लाइभ हगारनानै ओमफ्राय माने मेडेलखौदो सार्टिफिकेटखौजों सारमोना पस्टनि गेजेरजों हरगोन होनना बुंदों आरो माने सारमोना। माने बिदिनो मोजां मोजां गेम गेलेनो सानदों आरो माने उन्दै उन्दै गथ'फोराबो माने बे टाइक्वान्ड'खौ माने गोसो दङब्ला जि गेमाव गोसो दङ बेयावनो गेलेजानो लुगैयो आरो माने सार। माने टाइक्वान्ड'खौ माने सार मोजांखौनो मोनो आं सार माने फिजिकेलनि थाखाय गावनि देहानि थाखाय मोजांखौनो मोनो आरो गावनि सेल्फनि थाखाय मोजाङानो टाइक्वान्ड'आ सार। बेनिखायनो टाइक्वान्ड'खौ मोजां मोननानै लादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं रमेन बर'। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि रादाबफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथाङा लाइक खालाम, शेयार खालाम, फल' खालाम आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सानफ्रोमबो नायबाय था बुहुम हादोरनां आरो रायजोनां रादाबफोरखौ। बुहुमनां हादोरनां आरो रायजोनां ओनसोलारि रादाबफोर लानानै फैगोन नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड खौराङाव।